मा नाङा हायां अदिबाय kiri buat dokan sinjala Dokan kami dia dokan kamagia kali paisalon hornanggo rawani henlai ulay dokanam kamani henlai dokana kemtong sere ikin puislawa oh my god bekar लबार हाग्राफोर नै गावजों गाव खानाय सिनलायो बिसिना आइदिलै साजोब्बायसोलै रोङाफ्रा मा माने हख्लाबलाजोब्बाय हख्लाबलाजोब्बाय आर्मिनि सिनना होलै बेखौ एरकम दिबि नाखि हाब ना फिसा गोदानलै माथो हानो रोङोना रोङाब्रा रोङोलै ना फिसायानो गोसोम गोलावलावसोब्रा Tengok lagi. Foto perkat lagi naik je borok saya sasnya tu kali ni cepat. Okey. Cabai. Boleh ini dah ini. लै दारि हादोब्रा आंनावबो Terus saya jeruk. Kau bina lagi. ओरैजा dari bahaya आइदै berapa dari tau ek pakai ace ek pakai naik dek wah khatra bani jiwa laksri nana patakar moton deklo re गुंडा मटन देखे बाद गुंडा मोटन देखছি रे बाय बाय टाटा गुड बाय गया बैरब गुंडा मोटन जाबाय नामा सिङावनो ले नालाय आइनो जाबायलै जाबाय नायदो फाग्ला थैसिगोन सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ जायाखै गुन्दानि जाबायना बेखौ गासिबो जोब नामा बेखौ आर्मिनिसो लानांगौलै बेखौ बांद्राय सिनो नाङा नोंनाथ' गैया लं थं खुसाइटसो ना दारि मोनसेबो गैया नुबाय
नापिदा ไม่ได้ไอ้คนไหนทด ภาควันนะเว้ยอาร์ตสันดีเฮ้ย เดี๋ยวเดี๋ยวกูบังในชิ้นมานั่งอ่ะพลังเฮ้ย เฮ้ยอูดไป เดี๋ยวก็จะบอกเลย काश्मीर जो เยี่ยมเลย और खालाम नांगौ आरोखि बेलुन मटन मुख फुला लागे शाला อะไร देखो उड़ के ले ओरैनोलाय ओइ वाह इंखुरखौ हरोबाय मा सिनि जाखो बेलाय बोना होजोबलाय औ